हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो ओरैबायदि दुखुनांथाव माने सासे गथ'नि खुगायाव ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव माने रायज्लायनाय बा भइस बा रेकर्ड खालामनाय माने दा गोसारगासिनो दं माने गोबां भाइराल जागासिनो दङ बिनि थाखायनो माने बे भाइराला मानि थाखाय होनबा माने बङाइगाव दागगारि जियागुरिनि होनना बुंदों गावसोरो दा बेफोरबायदि मोनसे माने रेकर्ड जादों रेकर्डआव माने बिफाया माने शिलंआव खामानि मावनो थाहैनो आरोना शिलंआव खामानि मावनो थाहैनायाव माने दा बिफाया मारै दं मारै गैया दिनै जेबो मोनसे खबर गैयै माने दावराव दावसि जानानै बा बुलायनानै बा माबा मोनसे जानानै दा दिनै फिसाजोजों गावनि उन्दै सासे उन्दै फिसाजो बेजों माने कल रेकर्ड रायज्लायनानै बिनि माने न'खरनि गासै माबाखौनो माने बुंहरजोबनो हानाय बिराद स्मार्टथार गथ'आबो मारै आरो बे स्मार्ट गथ' जेरै माबायदि रायज्लायदों आं बेखौनो माने बिनि भिडिअखौ माने नुनानै आङो जाहाथे गासिबो मोनथिजोबनायनि थाखाय माने शेयार खालामना होनो नागिरदों आङो बेनिखायनो माने जायनो खोनागोन बेनो माने दुखु नांगोनबो आरो मोनसे सोमोनांथाव राव बियो माने ओरैबायदि माने बिनि रायज्लायनाय टेलेन्टआ माने जोबोद मोजां आरो फेसिलिटि बिनि माबायदि बुंनांगौ माबायदि बुंनाङा माने गासैखौबो माने स्मार्टखा आरोना दा नोंसोरो नैबे भिडिअनि क्लिपखौ नायबानो मिथिगोन माबायदि रायलाया आरो गासै खोथाखौनो बुजि मोनगोन आं बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ स्क्रिनाव होनोसै नोंसोरो खोनासंनानै लादो बिदिब्ला फैदो नायलांनोसै जानोसै नोंना मा नाम नों दे बुंनाय सना दे ओमफ्राय नों मा गामिनि जियागुरिनि जियागुरि बबे जियागुरि दादगारिजोंहाय हा दादगारि जियागुरि दादगारि जियागुरि बेनिफ्राय नों हिनजावसा ना हौवासा आं हिनजावसा बेनिफ्राय नानि सना नोंना बैसोआ बेसेबां जाखो आं 8 बोसोर जानोसै नोंनि बैसोआ बेसेबां आं 8 बोसोर जानोसै 8 बोसोर आयो नानि सना बेनिफ्राय नों बेसेबां फरायो क्लास 1 क्लास 1 ल' फरायो दा आच्छा आंनि एगजाम जादोंमोन आं हाथाराखैमोन एसेबो हाथाराखैमोन आयो सना नों मोजां रायलायनो रोंगौ ना 8 बोसोर जाबाय ओमफ्राय नों बाबाखौ नायनो लुबैदों आंनो बिसना हराबो नङा नों बाबाखौ नायनो जोबोद गोसो जादों गोसो जादोंमोन नायनो लुबैया नोंनि बाबाया बहा दं दा आंनि बाबाया शिलंआव दा शिलंआव बबे जायगायाव दं सोरजों दं आयंनावहाय ओमफ्राय बाबाखौ सोर खर' बुख्रुबखो मानसि गारिफोरानो बुख्रुबदों ओमफ्राय दा खर'आलाय माबायदि जानानै दं दा बाबायाबो अख्रा नालाय बिदिनो खालामजादों बेबो बाबायाबो अख्रासो लामाफोर दाबोनो खर'आ एसे मोजां जादों होनदोंमोन उदैयावबो अन्थाइ जादों उदैयावबो अन्थाइ जादों आयो सोना नों बाबाखौ अनो दा बाबाखौ अननायखायनो आं बाबाखौ जोबोर अनो गावसो गोसोखाङोना गोसोखाङाथाय आयो सना नोंखौ गोसोखाङा नामा नोंसोर गासै बिदा फंबाय बिनानाव साबसे दं गासै बिब' बिनानाव गैया नोंहा आं सासेल' आयो सना नों सासेल' नों सासेल' नोङो बाबाखौ जोबोर अनोना अनो बाबाया मा जौबो लोङो नामा ना लोङा बाबाया लोंखोमाबाय थायोमोन आयो सना बेनिफ्राय बाबानि नामा मा नाम दा लोंसै बाबानि नामा मा नाम मसे बसुमतारी बेनिफ्राय नों बाबाजों बामजानो बाजानोबो लुबैयोना बेनिफ्राय नोंनि आं स्कुलावबो दोनलांजानो लुबैयो दोनलांफैया आयो सना नोंखौ दोनलांजानो लुबैयो नों दोनलांफेरा बियो मा मावनानै मानसिफोरजों बुजायाबे मा दाय गाज्रि मावा बेलाय
मानसिफोरजों बिदिनो फैसा थगायलायनानै खर'आनो लहाजोंसो बुनायनि एसे ब्रेनाव नांहैदों होनदों लाथा खानानै थादों होनदों थैया आयो खर'आव लाथा खाना दं औ थैजोंहाय ब्रेनाव एसे नांहैदों होनदों ओमफ्राय दा रायलायनो हायो ना हाया एसे रायलायनो हायो खरा रायलायनो हायानो खरा रायलायनो हाया दा नोंखौ गोसोखांना गोसोखाङाखै बेलाय गोसोखांदों होनदों आंबो गोसोखाङो फनानो सिस्टपसो लादों बेनिफ्राय दा डक्टरजों नायजाना नायाखै नायजानो मोनाखै फैसायानो गैयाबा आयो सना बेनिफ्राय दा खर'आव थैसामा लाथा खाना दं नामा औ दाबो हामाखै एसे लाथा खानानै थादों होनदों ब्रेनाव एसे नांहैदों सोर खोन्थाहरखो नोंनो बाबा खिथाहरदों मानसि गाज्रिफोर बुनो नागिरदोंमोननो दैयाव हासोनो नागिरदोंमोननो मानसिखौ किडनेप खालामनो नागिरदोंमोननो बिदि होननानै खिथाहरदों मामिनो आंनोबो बेनिफ्राय दा नों मा खालामजानो लुबैदों बाबानि थाखाय मोजां जानो लुबैदों आङो ओमफ्राय सोरनाव बिनांगौ सोरनाव बाबानि थाखाय बिसनानै हर आबौ आयो सना आबै सना आफा इसोरनावहाय आफा इसोरनाव आब' आलफनसानावहाय बिसनानै होन दे आलफनसानावबो बिसना होगोन आं नों आलफनसाखौ सिनायो आब' आलफनसाखौ आं सिनाया ओरैथो बिसनथिंखो नोङो बहा नुवा हा नों बहा नुवा आब' आलफनसाखौ आङो आं मबाइलाव नुयो मबाइलाव नुदों औ बेनिफ्राय आलफनसायालाय बेथ' खमलायनाय नुदों आं जोबोर खुसि जादोंमोन बिनि उनाव आं नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन बाबाया फैसाखौनो हरा बाबायाबो फैसा गैयिनि फैनो हायाखै नोंसिनाव बिराद थांनो लुबैदोंमोन आङो आब' आलफनसाया दा आं आब' आलफनसाखौ गोसोखांबाय थायो नों दासो बिसना होनो थाखाय गिगियावबो बिबाय थायो आङो आब' आलफनसानाव क्लास 1आव फरायोना नानि सना दा गाबोनहाय एगजाम जादों गाबोन एगजाम मा दं गाबोनलाय हा नोंहा एगजाम दंबायो ओमफ्राय एबार क्लास 2 थांसै बे एगजामा गिदिरथार एगजाम जोबनानै प्रमोसन 3 जानानै थारिखआवसो जोबो जोंनिया 8 थारिखआव जोबगोन बेनिफ्राय आं दादगारियावथ' नै नोंसिनियाव 7 थारिखआवसो जोबो आबौ आं 8 थारिखआवबो लोगो मोनगोन 6, 7, 8, 9 थारिखसिम नोंसिनि दादगारियाव आङो पारिसनि सिङाव रिट्रिक दं ओमफ्राय नोङो रिट्रिकआवबो फैगोन जोंनि एगजामा 7 थारिखआवसो जोबो बेनिफ्राय नोंथ' बाहागो लानो नोङो हानाय नङा बेथनावसो हाबखायो जोंनि स्कुलानो दे एगजाम जोबखांनानै नोङो रिट्रिकआव बाबानि थाखाय बिदे एगजामखौ जोबखांबाय ओमफ्राय रिट्रिकआव ओमफ्राय बाबानि थाखाय आं नोंखौ लोगो हमहैगोन दे आबौ सियर लोगो हमनो हागोन बेनिफ्राय नों आंखौ लोगो हमनो फै आं जिसुनावबो बिगोन आइ मारियामनाव बिगोन सिलिनबो होनो हागोन ना आबौ सिलिनबो होनो हागोन गासिखौ खालामजोबगोन नोङो जुदि नों जिसुखौ फोथायो अनो दा आं जिसुखौबो फोथायो आं बाबा मामिखौबो फोथायो आंखौ नुबाय नोङो आंखौ नुदोंना नुवाखै आं सिमोन मा होनो रिट्रिकआवहाय नुखादों नोंखौ रिट्रिकआव नुदों सिगांहाय दालाय आंबो रिट्रिकआव फैयाखै एबारहाय नों बाहागो लादोंमोन आंनि रिट्रिकआव देग्लायबोथ' लाबावगोन नालाय बेनिफ्राय नों बाबाजों दा रायलायनो मोनना मोनाखै रायलायनो मोनाखैमोन सिस्टपसो लादों बाबाया बिराद मोजां रायलायनो रोंगौ ना आबैयाबो रायलायनोनो होआ सोर बाबानो आबैयाबो रायलायनोनो होआ बाबानो होनलाबो ओमफ्राय नोङो लेखाखौ बेसे बुरजा फरायखो दा क्लास 1आव फरायबाय बेनिफ्राय नों देनां फरायदों दा क्लास 1आवहाय
देनां देरनानै मा जागोन नोङो दे नानि सना नों मा जानो थांखि दं आं सिस्टार जागोन सिस्टार थेंक इउ मस्ट वेलकाम ओमफ्राय सिस्टार जागोन नोङो सिस्टार जानानै जिसुनि खामानि मावदो ना गासै सुबुं हारिफोरखौ पापाव गोदानै मानसिफोरखौ नों सिस्टार जानानै बयखौबो नोङो इसोरनि रायजोआव लाबोदे बिराद मोजां थांखि लादों सिस्टार जानानै नोङो आं बाबाखौनो जोबोर गोसोखाङो सानफ्रोमबो गोसोखाङो सानफ्रामबो गोसोखाङो ना सनानो गोसोखाङो ना बाबाया आं माला फैगोन होननानै आं नेनानै दङ बाबाया दाबोनो फैया नों बाबाखौ जोबोर अनो ना बाबाखौ गोसोखांना मालाबा गाबो नामा आं गाबो आयो बे सना नों गाबो नों दाबो गाबनो ओंखारदों नामा गोसोखांनानै आं गोसोखांदोंमोन बाबाखौ दाबो एसे एसे गाबनो ओंखारदों आयो नों उसुं उसुं थाना गाबोना गोसोखांनानै औ बे बाबानि फट' आं दंना गैया दाख्लैबो गोसोखांनानैनो गाबखादों ओमफ्राय मोनायावबो गाबो आं गोसोखांनानैहाय बाबानि गस्ला गामसा दंना गैया दङ बेनिफ्राय दाथ' गोजानाव बेनिफ्राय बाबानि थाखाय नों इसोरनाव आर'ज खालामबाय था बिबाय था बेनिफ्राय आंबो बिबाय गाबनो ओंखारो ओमफ्राय आं दुखुबो मोनोना बेनिफ्राय नोंनि बाबाया माला मोजां जागोन होननानै आं गाबनो ओमफ्राय सना बेनिफ्राय नोंनि मामाया मा मावो खामानि मावो मा खामानि सोरनावबा खामानि मावो हाजिरा मावहैयो सना हाजिरा मावनानै नोंखौ फोरोङो ना औ हाजिरा खामानि मावनानै नोंखौ बाबाया जोंखौहाय गोदाव सोराव खालामबायना दाख्लैनिफ्रायनो न'आव फैयाखै गोदाव सोराव खालामो बियो बेनिफ्राय मा खामानि मा गाज्रि खामानि मावामोन बाबायालाय जौ लोङो आरो बिराद फैसा गारोमोनना बियो जौ लोंबो फैसाबो जायो मालायखौबो थगायो हाजारसे फैसा लानानै खारो होनो लोगोफोराबो बाबाया हिनजाव गदायबो लानानै थांदोंमोन बिसि फिसाखौ गारनानै थांनानै सना हिनजाव गदाय लादोंसो आरोबाव औ दा बियो ओमफ्राय दा बियो मा होनो दाख्लैबो हिनजावखौबो मा होनो माबायावहाय लिंलांदोंनो बाजार माबायावहाय मेघालयावबो लिंहरदोंनो दा बिनि जानायावसो हिनजाव गदाया मानो नायाखै बिदि होननानै बुंहरदों ओमफ्राय दा बाबाया आं लायाखै होननानै थगायबाय थायो दा बिनि उनावनो बियो बिदि जागासिनो दं लायाखै बिदिनो जालांबाय थागोन होननानै गोसोआव मा साननाय फैयो आङो नोङो दा गथ' क्लास 1आव फरायनायाव बिराद मोजां नोङो साननो रोंदों नोंबादि गियानि गथ' नों सिस्टार जाथारनांगौ नोंनि बाबामोन बादि गोबां बुहुमाव हिनजाव गदाय लानानै खारनाय थाखा थगायनाय जौ लोंनाय ओंखायनो नोङो जिसुनाव गथायबाय थादो होननानै सना नोङो आंबो बिबाय थागोन बेनिफ्राय आं थांब्ला नों आंखौ लोगो हमगोन दा बाबाया आं लोगो हमगोन दे रिट्रिटआव थांबा नों आबौ आंनि 7 थारिखआवसो जोबगोन 7 थारिखआव जोबगोन ना ओमफ्राय 8 थारिखआव 9 थारिखआव नोङो फैदे बेनिफ्राय 8 थारिखआवहाय मा होनो लोगो हमहैगोन लोगो हमहैदो दे आं बिनांगोन ओमफ्राय बे मबाइला सोरनि नामाव आं सेभ खालामनो मा नाम होननानै सेभ खालामनो दे बे नाम्बारा नामा मा लिरनो माने नामा मा होनो रंजालि सेभ खालामदों रंजालि रंजालि दे आं रंजालि होननानै सेभ खालामनोसै थानिसा बसुमतारी दंखादों थानिसा नोंनि मेसेज लिरना हरदों दा
आर'ज खालामनो दे आं बिगोन दे आबै साना दे आं बिना होगोन बेनिफ्राय नों मोजां फरायदो बाबाखौ मोजां लामायाव फैनो थाखाय बिसननानै हो आब' आलफनसानाव जागोन साना दे आं बिगोन आब' आलफनसायाबो आं बाबाखौ माला मोजां जागोन होननानैनो नेना दङ बाबाखौ आयो दे इसोरा नोंनि बिनायखौ खोनासंथारगोन इसोर मावनो हायै जेबो गैया होनदों लुकासनि 36 ओमफ्राय नानि सना इसोर मावनो हायै जेबो गैया आं नोंथ' दा क्लास 1आव फरायनाय गथ' नोंनि गोथार गोसोजों खावलायनाय बिनायखौ इसोरा खोनासं आंबो बिबाय थागोन दे नों दि फनजों दा बिराद मोजां गोसोजों नोङो खावलायहरदों रावबो नों बायदि उन्दै गथ'आ बेबायदि बिनो खावलायहरफेराखै लाजियोसो गियोसो नाथाय नों इसोरजों बिराद मोजां सोमोन्दो थानाय गथ' दासो 8 बोसोर गथ'आव नों क्लास 1आव फरायनाय दहायनिफ्रायनो नोंजों रायलायनो होननानै फन बुदोंमोन आयै सना ओमफ्राय आङो एसे गिर्जायाव थांदोंमोन गिर्जायाव थांनायखाय दानिया होनदों आबौआ बेस्थ'सो सोरजोंबा रायलायदों बय सासे बे माबायाव खर' गाज्रि जानाय सासे बिफा बरपेटानिफ्राय बेबो खावलायहरदों बे गुबुन धोरोमनिब्लाबो आंखौ आर'ज खालामनो बेनिखायनो बेजों रायलायबाय थानायखाय आङो माबादों आरो बेबायदिनो सासे फादारजों आं रायलायहरबाय थादों ओंखायनो आं नोंसिनि फनखौ हमनो हायाखै गाज्रि दामोन दे दुखु दामोन दे सना दे आं गाज्रि मोना दुखुबो मोना मामाखौबो बुं आबौआ फादारजों रायलायदोंमोननो बेनिफ्राय बाबाखौनो आङो माला मोजां लामायाव थाबायनो हागोन होननानै सानगासिनो दे नों इसोर हायै जेबो गैया बेखौ लानानै आं